खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव BKWS नि सायाव बाथ्रा बुंदों बिथां डक्टर अन्जलि दैमारि बिथाङा नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथाजों लोगोसेनो बे समाव बिटिआर नि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय BKWS दाफुंनानै होदोंमोन नाथाय बे समाव BKWS नि जे सिमा आरो बेनि गामि सोसननाय बियाब दानाय बे बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंनाय बे जाफुङाखै आरो बे जाफुङैखौ लानानैनो बिथां डक्टर अन्जलि दैमारिया गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिसायख'थि खुंफुङि आरो जाखिनि बेवहाय सिस्टेम बे सिस्टेम जाफुङैखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदों आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बेफोरनिफ्राय बा आयेनारि खालामिनि गुबै ओंथि बे ओंथियानो बेखौनो बुजियो जे बे समाव आसाम सरकारा बर'फोरखौ फिन नासयफिनबाय बा नासयनाय बेखौनो बुजियो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर अन्जलि दैमारिया जोंखौ हेरेसमेन्ट होनाय इनडाइरेक्टलि जोंखौ माने नारसिनबावनाय सोबख'बावनाय बेवहाय बेखौ थाब रियेलाइज खालामनानै मोनदों एकर्ड खालामदों दाफुंनानै होनांगौ मानोना बे समाव BKWS आव जाखिनि इन्टारिम बडिया बे समाव खुंथाय खालामगासिनो दं बिथांमोना गोसो जायोब्लाबो माखासे हाबाफोरखौ बिथांमोना मावनो हाया नाथाय बे समाव बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौ आरो बियाब दानायखौबो रोखा खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों डक्टर अन्जलि दैमारि बिथाङा आं बेखौसो लुबैयो जे थाबैनो सोरखारा बेखौ लिगेलाइज खालामनो नांगौ इलेक्सन खुंनानैहाय BKWS खौ माने लिगेलाइज खालामनो नांगौ अब्लाना मावनांगौफोरखौ डेभेलपमेन्ट खामानि होन गुबुन खामानि होन गासैबो खामानिखौ लिगेलि मावनो हायो थारैनो मख'नांगोन जे बे समाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बिटिआर नि बायजोआव थानाय बर'फोरनो BKWS दाफुंना होनाय जादोंमोन नाथाय बे दाफुंनाया बे समाव मोगथां महर मोनाखै बिथांमोननि थाखाय गामि आरो सिमा आरो बेजों लोगोसेनो बियाब दाफुंनाय जायाखै आरो बे समाव बिसायख'थि खुंनायाबो दिनैसिमबो जाफुङाखै आरो बे जाफुङैनि ओंथि थामहिनबा बेखौनो बुजिनो नागिरो जे बे समाव आसाम सोरखारनिफ्राय जे बर'फोरखौनो नेवसिगारनाय बा बर'फोरखौ जे फिन आरोबाव नासयनाय बे नासयनायखौनो बुजियो होननानै बाथ्रा बुंथिदों डक्टर अन्जलि दैमारिया आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो बेखौ लानानैनो गोनो गोथो आरो मोनसे भुल बुजाबुजि जानो थांगासिनो दंबा आरो जायो होननानै बाथ्रा बुंथिदों डक्टर अन्जलि दैमारिया आरो बिथां डक्टर अन्जलि दैमारिया बे समाव बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनानै बिथांमोनखौ जे आयेननि आवथायाव थामहिनबा बे समाव लिगेलाइज खालामनो थाखाय खावलायदों डक्टर अन्जलि दैमारिया आरो जायनि गेजेरजों बे बिटिआर नि बायजोआव थानाय बर'फोरनि जे गोबां जेंनाफोर बे जेंनाफोरखौ नैबे समाव राजखान्थियारि भाबै सुस्रांनो हानाय बायदि खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर अन्जलि दैमारिया दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बुंनांगौ होननानैथ' बेबायदि गैया नाथाय BKWS दाजानाया दिनै बोसोरब्रै जानोसै इन्टारिम दाजानाया आरो एकर्ड हिसाबै UBPO जों एकर्ड जानाया बोसोरबा जाबाय थांनाय मासनि 27 अक्ट'आवहाय नाथाय खोथाया जाबाय दिनै जायफ्रा काउन्सिलाव दङ माबा मोनसे हारिनि थाखाय गोख्रों मावनो होनब्लाबो इन्टारिम अबस्थायाव थानानै मावनो हाया बेवहाय आं बेखौसो लुबैयो जे थाबैनो सोरखारा बेखौ लिगेलाइज खालामनो नांगौ इलेक्सन खुंनानैहाय BKWS खौ माने लिगेलाइज खालामनो नांगौ अब्लाना मावनांगौफोरखौ डेभेलपमेन्ट खामानि होन गुबुन खामानि होन गासैबो खामानिखौ लिगेलि मावनो हायो बेखाय दा ओरैनो एकर्ड खालामबाय इन्टारिम मोनसे गभर्नमेन्ट दानानै होबाय दिनैसिम बिसोरहा गावसिनि सथं अफिस मोनसे गैया जिरायनानै खामानि मावनो थाखाय बेवहाय बेबादि मोनसे माने हेंगिं अबस्थायाव दोनालासिनो
जाहाथे थाबैनो इलेक्सन खालामनानै होयो आं बेखौसो हास्थायो आरो बेबायदि दोनबाय थायोब्ला जोंनि गेजेरावबो भुल बुजिया जालांबाय थागोन गुबुन गुबुन सानलायलायनानै दाय होलायलायनानै जाहैनो गोनां खामानिफ्राबो जानाय नङा आरो जोंनि खौसेथिया माने मानसिसो नालाय साननायफ्रा जुदा जुदा जायो खौसेथिखौ हमथाना लाखिनो माबा जायो उसुबिदा जायो बेवहाय बेफोरखौ गोबाव सम बिदि दोननाय माने जोंखौ इनडाइरेक्टलि आरो एक्सप्लइट खालामनाय बर'फोरखौ इनडाइरेक्टलि आरो जोंखौ हेरेसमेन्ट होनाय इनडाइरेक्टलि जोंखौ माने नारसिनबावनाय सोबख'बावनाय बेवहाय बेखौ थाब लिगेलाइज खालामनानै मोनदों एकर्ड खालामदों दाफुंनानै होनांगौ काउन्सिलखौ आरो बेजों बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो मोनसे जास्टिस होनांगौ होननानै बेथ' फार्स्ट कनफारेन्स नालाय आरो सिगाङावथ' जायाखै बेवहाय आं बेखिनियाव बारा बुंनो हानाय नङा सिगांनि कनफारेन्स जायाखैयानो बेसो गिबि नाजानाय आरो बेवहाय आसामनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय थान्दैफोर फैदों होननानै नुदों बा मिथिदों मुथथे आं सानो जेसां जेब्लाबो बर'आ खौसे जानानै थानो नांगौ गोबां समावहाय जों गुबुननि थाखायब्लाबो मालाबा गावस्रायो गावजों गावबो मालाबा गावस्रायो बेफोरखौ एसे खमायनानै खौसे जायोब्ला जोंनि मोननांगौखौ जोङो थाब मोननो हागोन थेंक इउ ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन डेनमार्क इटाली साउथ करिया जापान एस्टनिया नेपाल भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन